सोमखोर। हेलौ रायजोफोर, नै दिनैबो मेंब्रां मिंसि नोंथांनि सेराव भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय बे भिडिअआबो शुटिंनि जागोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। नोंथांमोना दि बुंदोंना जांख्रिथायनि थाइसोम 2 फैनो गोनां, बे फिल्मनि सिलायफ्रा एकदमबारे डुप्लिकेट गोजा होननानै बुंदोंना, नाथाय डुप्लिकेट नङा। नोंथांमोना जुदि फोथायाब्ला मोगथाङाव फैनानै नायफै। बे सिलायखौ माने जेनाखि बलिउडनावहाय गादोर 2फ्राव गावलायनाय सिलायफोर नैबेफोरखौसो नैबे फिल्मावहाय लायनाय जादों आरो, नाथाय सेम टु सेम अरिजिनेल नोंथांमोना नुनो मोनगोन। जेनाखि थाइसाम पार्ट 1आवहाय नोंथांमोना नुदोंमोना, बे सिलायाबो होजोंनिफ्रायनो लाबोनायमोन, आरो बे थैसाम पार्ट 2आवबो बेखौनो नोंथांमोना नुनो मोनगोन। बे भिडिअनि गेजेरावहाय आङो गान सोसननानैसो होसिगोन, ओमफ्राय भिडिअनि जोबनायावहाय आङो फंनैसो खोथा नोंथांमोननो मिथिहोलांगोन। हारिनि फिरफिलाखौ जोथोन लाखिनानै जों दिनै एटेनसन फायार! जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय। जांख्रिखां हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर, नाख्रेबनाय सुसिनाय नाख्रेबनायखौ रैखा होनो जांख्रिखां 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 हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर, नाख्रेबनाय सुसिनाय नाख्रेबनायखौ रैखा होनो जांख्रिखां जांख्रिखां जांख्रिखां। रैखा समायना थाबाय, नागिरनाय सोरजिनाय होगानो समाय लाबाय। जोंलाय हारिनि जोहोलावफोर, जोंनि थैखौ हारिनि थाखाय जों बावबाय। जोंलाय जांख्रिखांबाय, जोंलाय जांख्रिखांबाय, जों दिनै बर' हारिखौ रैखा होनो समायना थाबाय, नासयनाय सुसिनाय होगानो समाय लाबाय। जोंलाय हारिनि जोहोलावफोर, जोंनि थैखौ हारिनि थाखाय जों बावबाय। जोंलाय जांख्रिखांबाय, जोंलाय जांख्रिखांबाय, जांख्रिखां जांख्रिखां हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर, नाख्रेबनाय सुसिनाय नाख्रेबनायखौ रैखा होनो जांख्रिखां जांख्रिखां जांख्रिखां। हारिनि थाखाय जों फैगोन, गोदान जोहोलाव जोनोम मोनगोन, मुलुग बिखायाव जोंनि गोहोआ गोसारदिंगोन, बर' हादोरा गोजों जागोन। जोंलाय जांख्रिखांबाय, जोंलाय जांख्रिखांबाय, जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय। हारिनि थाखाय जों फैगोन, गोदान जोहोलाव जोनोम मोनगोन, मुलुग बिखायाव जोंनि गोहोआ गोसारदिंगोन, बर' हादोरा गोजों जागोन। जोंलाय जांख्रिखांबाय, जोंलाय जांख्रिखांबाय। जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय। जांख्रिखां जांख्रिखां हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर, नाख्रेबनाय सुसिनाय नाख्रेबनायखौ रैखा होनो जांख्रिखां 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 हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर, नाख्रेबनाय सुसिनाय नाख्रेबनायखौ रैखा होनो जांख्रिखां जांख्रिखां जांख्रिखां। जय बर' हारिनि जय, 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 जय बर' हारिनि जय। बे फैनो गोनां थाइसामथु फिल्मखौ सोर सोर नेनानै दं कमेन्ट खालामदो। आरो मोनसे खोथा रायजो राजा नोंथांमोन दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो। जेनाखि दा शुटिं खालामबाय थादों बे फिल्मा रिलिज जायागौमानि जोङो नैबे शुटिंनि हगारनो मोननाय नङा। बेनिखायनो आङो नोंथांमोनहाय सिगांनि जेनाखि पार्ट 1आवहाय शुटिं जादोंमोन, शुटिं खालामदोंमोन, बेथ' दा रिलिज जानानै थांबाय नालाय इउटुबावबो हगारजाबाय। बेनिखायनो बैनिखौसो आङो नोंथांमोननोहाय बेयाव देखायदों। नोंथांमोना साननो नाङादि फेकनो मानो, नाथाय बियो जेबो फेक नङा। सिलायफ्रा ओरैबायदि अरिजिनेल दङ, बमाफ्रा बस्थाजों समान बेफ्रु होगोन। नोंथांमोना फिल्मखौहाय नेनानै थाबानो जाबाय। नोंथांमोना बेवहाय फोरलाब फेथाब गुस्ला उरायनाय, फेन्दा उरायनाय, खर' जलायनाय, आखाइ जलायनाय बैफोरबायदिखौहाय बेवहाय एक्टिं नुनो मोनगोन आरो। ओरैबायदि जुबुर जुस जागोन। ओमफ्राय फिल्मा माने बर' हारिजों सोमोन्दो गोनां जागोन। आङो बेखिनिखौहाय नोंथांमोननोहाय फोरमायबाय।